उदालगुरि जिल्लानि माजबाद हालामनि सिकारडाङा गामिनि फरायसुलि बिथां अन्जु बसुमतारीया गावनि जिउखौ फोजोबना लाबाय। नोंथांमोना गोबाङानो ससियेल मिडिया एबा फेसबुकफोरनि गेजेरजों नुखादों जानांगौ। बिथाङा देवलिं फासि नांनानै थैबाय। जोबोद दुखुनांथाव लोगोफोर, बर' लाइमोनफोरनि जिउ फोजोबस्रांनाया थामहिनबा फोजोबस्रांना लानाया आथिखालाव बांसिन जागासिनो दङ। बिनि थामहिनबा अन्जु बसुमतारीनि बयफ्रेन्डआ फेसबुक पस्टनि गेजेरजों मा फोरमायना होदों नायलांदो। टुडे रिड जोंखौ नागारना थांबाय। साननैसोनिल'मोन नामा जोंखौ हेपि खालामनो फैनाय। हरखाबै दिनै मानो बिदि जाखो नों आइ मिस इउ। स' लोगोफोर, बयबो सांग्रां जानाया मोजां। गावनि मोनसेल' जिउखौ ओरैनो जानला मानला खैफोदाव दालाबो। स' लोगोफोर, बयबो सांग्रां जादो।